हान्जाया दिनैनि थारिखआव हलिजों लोब्बा लाखिनानै गंसे गोथार ब्रह्म मन्दिर बेखेवदों। बे बेखेवनायनि गिबियावनो जोङो बुंनांगोन दिनैनि बे मन्दिरखौ जों माबोरै लुफुंनो हाखो। बे फिसा लेब गामिया बे बाथ्राखौ आं बुंग्रोनो नागिरदों जे बावैसो 2020 मायथाइनि सुक्तिनि उनाव जे प्रमद बर' सारनि गोदान मोनसे सरकार फैदोंमोन। बे सरकारनि गेजेरजों मोनसे बिथांखि दङमोन, जाय बिथांखिया आलारि सोरां बिथांखि। बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख नैबे मन्दिरनि मुङाव हरनाय जादोंमोन। आरो बिनि उनाव बेखौ मोनखांनायनि उनाव जोङो 2 लाखजों मन्दिर गायसननो हाया, जों रायजो राजानि माखासे अनसुंथाइजोंनो गायसनगोन। बेबायदि जोङो मोनसे गोगोम बिल्डिं आकारै फाउन्डेसन खालामखानाय जादोंमोन। आरो बिनि उनावनो जोंहा आसाम दर्शननिफ्राय बे मन्दिरावनो 5 लाखै फैनाय जादोंमोन। आरो बेजोंनो जोङो लुफुंनानै आद्रा थानाय जे माखासे थाबावनायखौ जोङो गामिनिनो जोंहा गेदेर मोनसे हाग्रा ओनसोल दङ। जोंनि गामियैनो जों बेंनानै लाखिबाय थायो। दिनैसिमबो जों डिउटि बेङो बे गामियाव। आरो बे हाग्रानिफ्राय जोङो साल दंफांफोरखौ लाबोनानै जोङो नैबेयाव मन्दिराव बाहायफैनो हादों। आरो दिनै रायजो राजायाबो गोख्रोङैनो खामानि मावदों। बयबो हेफाजाब होनायनि गेजेरजों दिनैहाय बे गोथार ब्रह्म मन्दिरा लुफुंजानो हाबाय। दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो जाय मन्दिरखौ बेखेवदों, जोङो परबतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि बिथाङा बेखेवदों। आरो बेनि गेजेरजों जयग' होनायनि उनाव जोङो गामिनि रायजो राजाखौनो लानानै मोनसे फिसा थिलबिलाब सावराय मेल खुंदों। आरो बे सावराय मेला दिनै जागासिनो दङ। बेयाव जोंहा गोबाङैनो आलासि दङ। सेन्ट्रेल ब्रह्म धर्मनिफ्राय दङ जोंहा परबतजरा जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिफ्राय आफादगिरि दङ। परबतजरा जिल्ला आइजो धोरोमनि आइजो आफादनि आफादगिरि दङ। आरो बिथां गोबां बिदिनो ब्रह्म धोरोमनि पुर'हित आरो ब्रह्म धर्मखौ मोजां दैदेनलांनो हाग्रा, साननो हनो गोरों बिथांमोनहा दिनैनि बे गोथार जोंनि मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों।